नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आरो ओमफ्रायहाय दिनै आङो ओरैबायदि जायगायाव थांनानै नोंसिनो एक्सप्लर खालामनो नागिरदोंना पुरा सुइजारलेण्डआव थांगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे सुइजारलेण्डनि मोनसे बिबार बागानाव थांगोन आरो ओरैबायदि समायना रमायना जानानै दंना नोंथांमोनहा निस्सय भिडिअखौ जोबजासे नायबानो नुलांजोबगोन जोंनि लकेल सुइजारलेण्ड देखायनो थांगासिनो आङो तो फाइनाली गाइस दिनै सुइजारलेण्डआव सफैबाय आरो सुइजारलेण्डनि अबेबा खना बिराद समायना रमायना बिबार बागानाव आरो नोंथांमोननो दसे उनाव देखायलांगासिनो जोंनि ओरै सुइजारलेण्डनि फ्लावार आरो ओ माय गड नै ओइथिं नाहरनो हागोन दा देखायगोन आं माय गड नायनो हागोन नै भिउफ्रा जास्ट लुकिं लाइक ए वाव सो इलिभेन आं ग्राफारसो जानो फैदों आरो जों फटकसो लानो फैदों नैबे जायगायाव ओ माय गड भिउफ्राथ' मा बुंनो नायनो हागोन बेफोर जायगाफ्रा सिख्लाफोरनि जायगासोलै पुरा दुइथा नङाबा खेवलायबावानो दहाय एकटायाव फैनानै नेफैनांगासिनो जोंहा ओमफ्राय भिउफ्राथ' नायदोब्रा बिराद समायना रमायना नुखायोना बिबार बागाना सुनि गोजाथारलै नै गाग्लिलांजोब्बाय ओरै सोरबा सोरबा फुलांजोब्बाय बिबारखौनो आंहा फैनाया लेट जालायलांबाय समखौ मोनथाराखै नालाय आरो ओरैबो दं नै अल राउन्ड फुल बागानजोब आरो नायनो हागोन औ माय गड दिस इज सुइजारलेण्ड माने नैहाय मा लिरनाय दं नायनो हागोन नै अन्नानै बिबारखौ दाखा खायोब्ला 100 थाखा रां जुरिमानानो आयौ नायनो हागोन नै माने आं बे बिबारखौ 100 थाखा होना गासिखौ खाजोबनोसै गोसो जाबाय 100 थाखाल' नालाय जुरिमानाया खमद्रायदों माने आं 100 थाखा होना बेखौ खाजोबबाथ' मा खालामनो ओरैहाय नायनो हागोनब्रा औ केमेरामेन जल्दि फकास करो ओइथिं फट' खेबजागासिनो माय गड गार्डेन वाइटाय माने दिनै नैबे बिबार बागानाव बेरायफैनानै गोसोखौ थान्दा खालामफैलायबाय बिराद गोजानाव बेरायनाय बायदि मोनखायो आरो ओरै हाबै दखर दाखार खालामलांजोब्बाय नै हाबनानै नायनो हागोन फ्रेश मोनलायो आरो गोसोखौ बेफोरबायदि बिबार बागानाव फैयोबा बरियालै ओमफ्रायहाय नैबे जायगाखौ आं सुइजारलेण्ड बुंदोंना बे सुइजारलेण्ड नङा आरो माने जोंनि क'क्राझारावनो बेयो जाहैबाय नोरैहाय नै जोहोलाव बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि जोहोलावफोरजोबमोन आरो बे मुंख्लं ओमफ्राय बे जायगायावनो नैबे फ्लावार बागानखौ गायनाय जादों आरो बिबारनि बागान बेसेदि समायना रमायना वाव माय गड ड्रन शुट होनो मोनबा बरिया जागोनलै बाव जादों नै मेला सेल्फि मेला नायनो हागोन ओ माय गड सेल्फि मेला ओरैबो जेरैथिंबो सेल्फि लाग्रा हाग्रा खना खना दंलाजोबो आरो मासि गावदां बिबार दंब्रा बे जायगायावलाय ओ माय गड नायनो हागोन नाय ओमफ्राय नैबे जायगायानो जाहैबाय जोंनि क'क्राझाराव दं आरो बड'लेण्ड मार्टियार्स नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय बेफोरनो आरो बिबार बिराद सेल्फि लानो हायै सिख्लाफ्रा उफाय आन्दायनानै थाखो रिल्स बानायनो फैलाजोबथारदों नै रानजोबथारसैसो बावला ओमफ्राय जोंबो एसे एनै फट' खेबजानोसो फैदों भिडिअ बानायनोथ' फैखायाखैमोन नालाय नोंथांमोनाथ' नायखाया नालाय भिउस फैयैखायनो भिडिअफोरखौ बानायनो बाबाय नेट पेकआवनो बिराद फैसा थाङोलै ओरैनो नंथारा भिडिअ बानायनायाबो ओंखायनो गोसोआनो जालायलांला आरो ओमफ्राय नैबेखौनो दसे देखायलाबायबाय आं फैनायनि भिडिअ लाबाय गोबाव जाबायना ओमफ्राय जायगाया नायदो नैबे बेकग्राउन्डआव नुनाया आरो गार्डेना बिबार बागाना जोंनि सुइजारलेण्डआ बेखौ आं सुइजारलेण्डसो बुंदों ओरैनो माने जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स जोंनि बर' जोहोलावफोरनि मुंख्लं खाम्फानि बे सिङावसो गायनाय आरो जोंनि क'क्राझारावनो आरो ओमफ्राय नायनो हागोन भिउआ बेनो
ओमफ्राय जों दा थांनो नागिरबाय फटक लानोल' फैखादों नालाय जास्ट ओरैनो ओमफ्राय दा थांसै आरो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो भिडिअ लाबाय दा गोबावथार नालाय भिडिअ लाबोनायनि मुडआनो गैला ना मा होनो दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय नोंथांमोना मा खालामा नोंसिनि गोसोसै